नै बियो आयुर्वेदिक असकारिस आरो नै आयौ ओइ सोमबा होद न'आवनो हाबफैबाय दानाबा सोमबाया होद हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ बिराद सिम्पोल दाखालि बावै आङो किरण लाहानिफ्राय माबा लाबोदोंमोन जेंटका लाबोदोंमोन खर'आव लानो होननानै ओमफ्राय आं लाथ'नाय जायाखै आरो नै दिनैसो लानो सानबाय ओमफ्राय बे लानायखौनो आङो एसे ब्लग बानायनो नागिरदों आरो आङो मा रोखोमै लायो माबायदि खालामनानै लायो बेखौनो एसे देखायगोन आङो सिगाङावबोलाय बिनि सायाव भिडिअ लाबोबायमोन नामाथाय बावगारलायलांबायसो लाबोनाय बायदि गोसोआव दङ आरो ओमफ्राय नोंथांमोना सोरबा बेखौ नुवाखैबो जानो हागौ बिनिखायनो आङो दिनै गोदानै लाबोफिनबाय आरो बिनि सायावहाय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायब्लानो जाबाय ओमफ्रायो आं PCOS एबा PCODनि सायावहाय एसे खोन्थाफिनलायनोसै दिनै बे प्रब्लेम जाबाथ' उदै आलुयोना ओमफ्रायो नोंथांमोनाबो सोरबा बेबायदि प्रब्लेमाव गोबां गोग्लैनानै दं होननानै कमेन्टाव हरनायखौ आङो नुदों ओमफ्राय नोंथांमोना उदै आलुयोना आलुवाथाय मिन्थिया जुदि उदै आलुयोबा आङो मोनसे माबा आयुर्वेदिक मुलि जागासिनो आरो नोंथांमोनाबो जानो गोसोब्ला जानो हागोन माने आङो बेखौ जानानै मोजां मोनदों आरो दा मोनसेल'सो जाखांबाय आङो ओमफ्राय आरो जाबावनो नागिरदों मोनसेल' जानायावनो आं मोजां मोनबाय अब्लाबो एसे सम जानो नागिरो आरो बिनिखायनो आङो मोनसे जाबावनो होननानै सानदों आरो ओमफ्राय बियो मार' आं बेखौ एसे देखायनि नोंथांमोना नुबानो सिनायगोन आरो नै बियो आयुर्वेदिक असकारिस आरो नै आया मा जाबावगोन लोगोफोर दानाबा खैफोदसो जाबाय आङो दुखु मोनबाय माने देखायनाङामोनदां आङो देखायना लाफ्लांबाय खफाया बिराद गुरै बिनिया ओमफ्रायो थनल' गना होनानै गावस्राजोब्बाय फरायजासिगोन आङो मुथुजों माथो खालामनो लोगोफोर आङो माबानो होननानै बेबायदि खोलैनो होननानै खोलैयाखैमोन माबा नालाय कफिया बिराद लुज आंबो मिन्थिस्लाबासै बेबायदि लुज होननानै नाथायबा गावस्राजोबनानै गोलैजोब्बाय आरो दा बावैसो लाबोदोंमोन आंनो मुथुआ नै गोरोन्थि जाबाय आंना दावरफिननांसिगोन आङो मुथुआथ' आंखौ रायनाय नङा अब्लाबो एसे बोरैबा मोनबाय आरोना आङो बेबायदि नोंथांमोननो देखायनो नागिरनायावनो बेबायदि गोलैनानै बथलानो गावस्राजोबना होबाय नोंथांमोननोबो देखायगोन आङो बथल गावस्रानायखौ जारलासो मोजांनि थाखाय देखायनो नागिरबा माबा मोनसे जायो आयौ सोमबाया जोंहाना न'आवनो हाबफैबाय मासे गाज्रि र' ओइ होद ओइ खार मासे साला बियो लोमजाना थाबानो मोजां मारलै ओइ खाट आहाबा दुखु जादों जारलासोहाय ओरैनोबा मुलिखौनो मोननो नागिरथारा बेखौ नायलाय लोगोफोर दै आं माबा ब्लग लानानैसो जारलासो जानाय बायदि मोनबाय बथलाबो गावस्राजोब्बाय दा माथिबा खारस्राजोबखो बथलाबा नै बेबो पाक्कानि जाहैबाय नालाय पाक्कानिफ्राय गावबाय बियो बे बथल नङामोनबा गावनाय नङामोनदां नै सेस मुलिया जानो जि गोथाव आरो लोगोफोर ओमफ्राय बोरैबा मोदोमना माबाबो नामाथाय गुरबो होनाय नामाथाय गुर साइज मोदोमो आरो ओमफ्राय मोदोमना मोनथारो आरो जानो मोजां मोनथारो दालाय आं नामखौनो मोजांखौनो देखायनो हायासै नोंथांमोना माबोरै मिन्थिबावनांगौ जाखो दे र' इयाव दङदां नामा गिलु बालु आयौ नै इलाय बिदिमोन नामा नै असकारिस बिराद मोजां लोगोफोर मुलिया बिनिखायनो आङो मोजां मोनबाबो
मोजां मोनखाबायमोन मोननायालाय अब्लाबो एसे लोंबावनि होननानै साननानै बिहरबावदोंमोन लोंजानोसो बाबाय नामाथाय आंजों गावस्राजोबना होबाय आरो दानाबा बेखौथ' मा खालामबावनो साफा खालामनांसिगोन गोदान लायनायनि बेबस्था खालामनांसिगोन आङो बथल बायनायखौ दाबो खनथ'वाखै ओमफ्रायो ब्लगखौसो फोजोबग्रोनोसै आङो बेखौ दा साफा खालामसिगोन दानाबाथ' बे बथल बायनायखौ मुथुआथ' मोनथियाखैना मुथुआथ' दा बावैसो फैनानै दुखानाव थांदोंमोन ओमफ्राय र' आं खोन्थाहरनि मुथुआ मा होननानै बुङो आङो खोन्थाहरनोसै आरो आंथ' रायजानो गिबाय नालाय एसे थगायनासो खोन्थाहरनोसै आं र' नोंथांमोनाबो खोनासंनो हागोन मुथुआ मा बुंहरो जारलासो एसेबां मोजां देखायनो सानबाय साननायावनो बिदिसो जाना होबाय मुथुखौ आं बेस्ट फ्रेन्डसो लिरनानै दोनो नालाय हेलौ मुथु दुखानाव दं न' ए नों लाबोनाय मुलिया गोलैनानै बायस्राजोब्बाय माबाना बे माबानिया बै खपाया सानिया मारिनाया माबाना लुज ना असकाया आङो बे माबाखौ खपाखौ मारिनायखौ ओरै हमनानै माबादोंमोन आरो थिखांदोंमोन ओमफ्राय माबा बे खपाया बोरैबा स्लद गनानै दलदब गोलैबाय ओमफ्राय बायस्राजोब्बाय आरो गैलामोनदां न' मुलिया माहामोन बर' बाजार बन्द' जाबायानो गाबोन मोनगोनदां न' औ दे होमबालाय मुथुआलाय आंखौ रायनाया रायखाया अब्लाबाबो मा बुंनो आरोना न' आंनानो हमनाया एसे माबा जाबाय गोरोन्थि जाबाय नै बेयाव हमफ्लांबायबा आङो ओरै हमनानै ओरै दिन्दां देखायनो होननानै सानदोंमोन आरो ओरै ओमफ्राय बेथ' मालाय सानिया लुजथार नालाय बियो थल्ल' थानानै गोलैलांबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर माने बिदि माबायाबाबो PCOS एबा PCODनि प्रब्लेम गैयाब्लाबो सोरबा सोरबा उदै आलुनाय मानाय जायो नालाय एसे एसे बानलु जाबानो उदै आलुनाय सोरबा सोरबा आलु ओंख्रिबो जानो हाया आलु ओंख्रिफोर जाबाबो उदैफोरा गरम जायो नालाय ओमफ्राय उदै गरमफोर जानायफोराव बे मुलिया बिराद मोजां आरो आयुर्वेदिकसो माबायावहाय गिलासे जाहां जाहां दैयावहाय सफानै होनानै लोंनांगौ आरो बिराद मोजां मोनो लोंनाय लोगो लोगोनो उदैखौ बोरैबा थान्दा मोनलांखायो आरो जुदि नोंथांमोनाबो सोरबाफोर उदै गरम जाबाय थायोबा बेखौ लोंनोबा लोंनो हागोन आरो बेखौनो खोन्थाहरनो होननानै आङो बे बथलखौ देखायदोंमोन आरो नङाबारे जारलासो बायस्राजोबनानै होबाय ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर PCOS एबा PCOD प्रब्लेम जाब्ला दै बिराद लोंनांगौ होननाबो बुंदों आरोना डक्टरा आंखौ बिराद दै लोंनांगौनो ओरैनोथ' दैया मानसिनि थाखाय बिराद गोनांखा गासैबो माबाफोरावनो बेरामफोरावनो एसे दै लोंनांगौ होननानै बुंसाबजासै आङो माबाफोरावबो गेसफोरावबो पाइल्सफोरावबो उदै गरमफोरावबो आरो मायाबा बिराद दङना बेराम एसे दै लोंनांगौ देहायाव दै खम जाब्ला बायदिसिना बेरामानो जानो नागिरो होननानै बुंजायो आरोना डक्टरजों अबयसे नंगौ नोंनियालाय सानसेयावहाय मानसिया 4 लिटारसो दै लोंनांगौनो नाथायबा 4 लिटार ना आङो बोरमासो लोगोफोर गांबाल'सो दै लोङो मालाबाथ' 1 लिटारखौ जेनथेनसो लोङो खोमा ओमफ्राय बे माबाबासो डक्टर बुंनायखौ गोसोखांबासो दै लोंनो थिननाया होननानै साननानै लोंफ्लांसिगोन आरो ओमफ्राय नै दायो दैखौ लोंसै नोंथांमोननि सिगाङावनो आङो दैखौ लोंखांबाय नाथाय दै लोंनाय बे एसे फर्मुला दङनो दैखौ बेबायदि आंनि बायदि ग्रद लोंनो नाङानो आं ग्रद लोंबायना बिदि लोंनो नाङानो आरोना दैखौ लोंनाय समावहाय मानसिया जिरायनानै लोंनांगौनो माने जिखि जाया जायगायावनो जनानै
गोरलायलायबाय लोंनांगौनो आरो बिदि गसंलाबायनानै लोंनो नाङानो दैखौ दै लोंनाय समाव दसेबाबो जिरायनांगौनो ओमफ्रायो लोंबाला दैखौ लोंबाला खनसेयावनो ग्रद ग्रद लोंजोबनाङानो आरो ओरै माहाय लोंलाय मन'लाय ओरै माहाय लोंलाय मन'लाय इदि लोंनांगौनो आरो बियो आं खोन्थानाय नङा लोगोफोर माने आङो बेलेगजों बुजायजानायसो आरो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामदों आरो आं बुजायजानायखौनो रायज्लायहोलां बांहोलां अनजिया मुलि बथलखौ सिमफायनानै लाबाय दा मा खालामबावनांगौ जाखो बेखौ गारहैनांसिगोन आरो दै बाल्थिंसे लाबाय नै ओमफ्रायो आयौ र' दालांफायसिगोन दैखौ दोनहैग्रोनोसै आं दैयानो बाल्थिंसे नंथारा बाल्थिंसे जालायथारो दिनै आंहा ग्रुपनिबो मिटिं दङ थान जाबाय जोलि जोलि माबाना गालांनांसिगोन बेखौथ' इदि दोनबा दानो मोस्रोमा बाहा लाजोबगोन जाहानाव दुनियानि मोस्रोम ओरैनोबा ओमफ्राय बेयाव मा जगार नांगोन आंनो हासिब ओमफ्राय न' लिरग्रा बेयाव आङो माबाखौ बथल गोबायखौ लाबोनोसै सि हाय मोनसेबा मोनसे खामानि बारा बेयाव मोनसे थांफाबावदोसो आयौ बथलाबो रोजाथार गिलु बालु ओमफ्राय नायलाय नैबेयाव हायानो दंमोन आंनो दहाय बेजों हा रायज्लायनो रोंलायला हा एरखांनायमोन मोनसेबा मोनसे बारा खामानि खालामनानै लायो जारलासो नै बथल बायनाया बथलाबो जिबायदि रोजाखा एसेबां रोजा बथलानो गोलैना होनानै सेस आयौ आया सुनि ग्रह दोंमारदांहाय बे बथला नायलाय लोगोफोर नै इमान फिसा बथलानो आयौ दांनोनो गिबाय आं नै लिलि लाला थै गजोब्बाय आंखो बथलखौनो बेजोंसो खनसै आं बिराद गिबाय आयौ आंनि थैया नै बेयाव गोलैलायबाय आंनि थैया अन्थाव बाथावनो ओरैनोबा दाखालिसो माबानि थै जानायनि माहाय सेलेन लानानै एसे जादोंमोनदां नै आरो बेबायदि बौनानै थांफिनबाय थाबालाय बोरै जानांगौ जाखो हरेक माल होनदा नै बेसांसिबां ओंखारबाय बथला ओमफ्राय ओइथिसो दंबावोमोन नामाथाय मोनहाला आङो बेखौ डाइरेक्ट लिरहरनोसै गारना फैनि र' बेखौबो दा बहा गारबा साबसिन जागोन दोनसैहाय नैयाव देनां इखौ आरो मोजां माबायाबा बेनो आरो हाबलायगोन ना नै बथलानो थालांबावदोसो नै बथलानो मेरला थालांबावदोसो नै बेखौथ' आं दांनो गिखाबाय दांखालां बेखौ इमान बुरजा फिसा बायख्रेबजोबनांगौ जाबायना होमबा नै मेंनाय मोनलायलायबाय आं लोगोफोर दसेनो गिनायजों लाबजोबनो मेंबाय बिदिबाथ' आरो बांसिन मेंखायोना मानसिफोरा ओमफ्राय आङो बे जायगाखौ साफा खालामबाय थानोसै जायगा साफा खालामनायखौलाय माथो नायबाय थानो न' लोगोफोर दिनै आफा ग्रुपनिबो मिटिं दं नालाय एसे थान जाबाय बेनिखायनो आङो जायगाखौ जोलि साफा खालामनानै ग्रुपनि मिटिङाव थांसिगोन आरो जायगा साफा खालामनायखौ ब्लग खालामलायला आङो मानोथो ब्लग लाबाय थाबावनो लोगोफोर माने आं बेखौ भिडिअ खालामनो होननानै सानाखैमोन बेसो जालांबाय आंना भिडिअआ ओमफ्राय आंना माबासोमोन भिडिअआनो खानायावहाय जेन्थ'खा फोननाय बेसोमोन आरो नाथायबा जायासै आरो आं दा जेन्थ'खाखौबो लानो हाखानाय नंला टाइमा मिलायला मालाबा लाबोला बानायनानै दोननांसिगोन आरो बे बथलानो बायना होनानै बेनो ब्लक सिस्टेम जालांबाय आं जेब्ला भिडिअखौ लाबाय थाखादोंमोन अब्ला समाव बथला बायना होबाय नालाय ओमफ्राय आं बेखौबो एसे भिडिअ लास्रानोसै लाबायना लाबाय होननानै लानाय जाबाय आरो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय